Adlah, angkatlah, angkatlah, adlah, angkatlah. Tadi sebelum ini, bang belakang di taula, bang saya benar harus ini dokumen bang hoi. Nungan kau biar lu butuh kan, biar lu phone kan, dia masih ngau lu. Ekto bidi nang bang pula, dakli guna zu kisanane arbau bai nang aku, bidi खालामबाय नोङो नोंखौ र' मोनबावथां मालाबा लोगो मोनबावथो लामा सामाफोरावबाबो गारथारां नोंखौ थौदो आब'मोन बेखौ बुजायनानै लाब गैला न' थांनिसै थौदोहाय दावखालि बेखौ बिमानोसो खोन्थाहैनांगौथ' बुजाथो एसे औ गारखायानिखौ आयौनो खोन्थाहैखागोन जों गारखाया दा हराव ओंखाम मोनजागोन नोङो नायबाय था नोङो दायो दोखो बुजायबानो थागोन नोङो आयंजों नायबाय था नोङो खोन्थाया सान्द' नायबाय था जोंखौ खोन्थाहैनोसैबो जों नै आला खोन्थानो थांहरबाय नामा ब्रा बिस्लाय आला मा जानि सिख्लाफोर ब्रा बिस्लाय ओइ बै दावखालि खोन्थानाङा दे दहाय बेखौ खोन्थानांगौ आयंनो दंफां लोगो लानायखौ आला सेस दिनै बुजायनांगौ आं होसो जाखासिगोन दा हराव गैला बिसोरजों फाग्लि थांब्रा खोन्थायो माथो जाम्बाब्रा खोन्थायाबाथ' गैलालां थैखाबाय दिनै होसो जाखाबाय आयं न'आव गैया सोर जाखो र' नै आं ओंखाम संदो नै माथो दावखालि आं मोनसेलाय आयं जोंसोमोन हाबाब फैफेरा दिनैलाय माथो खौरांमोन आयं जिरायफै नैयावनो जिराय इयावनो उन्दुग्रायावनो जिरायलायदो आयं आयं जों माबासो खोन्थानो फैदोंमोन माने बांबुलाया जोंनि दख'नाखौ दंफां सायाव लांना दोनहैजोबदों जोङो दुगैबाय थानायावनो आयं बेखौनो खोन्थानो फैदोंमोन जों एथ' बिबाबो हरथारा आयं बेनिखायनो जों खोन्थानो होनना फैथारबाय आयं औ आयं जोङो बिदोंमोन थेवबाबो हराखै मानसियानो दंफां बिजौआवसो गाखोना दंहैयो हाबाब आं मा खोनानो मोनखो बेफोरखौ बे फाफिस्ट' गथ'आ दंफां लोगो लानाया मा जाद खालामबाय थायो होमबा आयु मान सनमान जाजोबसिगोन बे आंनि खर' मेलेम सब जाजोबसिगोन बे गथ' सासेया हाबाब मा खालामबावनांगौ दे आं बे गथ' सासेखौ मा एसे दुस्थ' जालांखो बियो सानफा एफानो आयु सोरनि सोलोंखो बियो आयु दे बिदिब्ला आयं थाथ'दो जों थांलायनोसै औ दे आयंमोन दा न'आव फैबाथाय बुजायसिगोन आं बिखौ दे आयंमोन औ जागोन दे आयं दे थादो होमबा आयं बे गथ' सासेया बे बिमा बुरैनि खर'खौ जाना जोबसिगोन खर' मेलेम गासिखौबो जाना जोबसिगोन मान सनमानाथ' बुंनोनो नांला सब जाना जोबसिगोन बियो मा एसे दुस्थ' जाखो आयु थैनायानो साबसिनसै आं बे गथ' सासेखौ मानो खांफ्लांनाय आं गोदोनि उन्दैयावनो बुथारखानायबानो जागौमोन आं गोना सेथेबायनानै बे फाफिस्ट' गथ'आ न'आवनो फैदो बियो दिनै ओंखामनो बिफैदो बियो ओंखाम होथाराहाय आं बिनो दिनै बिखौ गारथार आं दिनै बिखौ गोनांथिखौ लावथिजों साला फैथोल' बियो र' आं मान सनमान जाग्रा बियो माबायदि गथ' बियो फैथ हाबाब फाग्लि थांब्रा बिमाफोर खोन्थाहैमारबायसो नामा आयु दाथ' दिनैथ' आं ओंखाम जानाय नङालै आयु फाग्लि थांब्रिनि दख'नाखौलाय दान हायाव दोनलांनांगौरा दंफांसेयाव दोनलांनांगौ जाखोरा दान दंफांसेयाव दोनलांगोन आं अख्राखौ साला आयु दिनै बिसिनि थाखाय बुजाथारसिगोन आं दा हरावथ' ओरैबायदि बुजासिगोन आं आयु मा जाबावगोन नै दाथ' लाङाबाबो आरो दायसे साबसिनबावगोन बिसोरो आरो दायसे साबसिनबावगोन जानानै लाङाबाबो फाग्लि आथांगिफोरनि सैमा फाग्लिफोरनि दख'नाखौलाय ओइ गारना गांसैलां हायावनो नङाबा दाय बुजाजाबावनोसो आयु माथो बिसोरलाय दख'ना लांनो फैबावदोंलै जानाय नङालै खारनांसिगोनलै नै मोनगोना नोंसोर आंखौ फाफिस्ट' बांबुलाया खारग'लांमारबायसो दिनै खारग'लांबाय माथो जानो पेटें बिमाजोंनो बुजाखासिगोन बियो आरो जोंनोबो गवा बियो मालाबा अबावबा लामा सामा लोगो मोनबा गारथारनाङाहाय पेटें आंखौल' लिंहर आं जेरावखि जाया माने जेखि मावा माने
जेरै जोंनि दख'नाखौ दंफां सायाव थिखोनानै दोननानै जोंखौ हाकार खालामदों बिब्दिनो बेखौबो गारथारा जोंबो मालाबा बिनि गामसाफोरखौ मोनबाथाय जोंबो अबावबा दंफां सायावफोर गारखोना दोननांगौहाय आयो आहाबो मोनाबो जा नखथा नखथा सानखायो जाबाय दे थ' थांनोसै जोंहा दख'नाखौ मोनबाय माथो सानाबा जोंखौ जेरैबायदि हाकार खालामदों बियो दख'नाखौ नायनानै नोंसोराबो गावबा गाव आंनाथ' मोजाङैनो दं ओमफ्राय नोंसिना मोजां दंना गैया नायनाय आंनाबो मोजाङैनो दं दे दख'नाया आंनाबो मोजाङैनो दं आब' आंना बेखौनो बे दंफां लोगोआनो फाग्लाखौ दख'नाखौनो बिसिजोब्बाय सानदोंमोन आं दंफां सायाव लांनानै हायदे जोंना आंबोथ'हाय बिसिदोंसो सानदोंमोन जेबो खालामाखै दे बेसेरा आरामैनो दं औ आब'मोन आंनियाबो आरामैनो दं थ' थांनोसै थ'